हामबाय जत मिडिया रखनो दिनैम 19 चरिलाम विधानसभा केन्द्रनि बाथानमुरा एडिसि विलेज ओ विलेजनि न सिनि रुक बसंनि बेबागै 14 परिवारनि 50 भोटार दिनै सिनि बुबाग्रानि आइडियोलजिनो हामजागै गेरादार ट्रिपलैंड न सापोर्ट खालामनायनि बागै ते बुबाग्रा न लगिरनानै हिनैनाय बरक आइदि बीजेपी खालामदोंमोन दिनै बरक सिनि दिफारा मथाव जयन खालामखाया हे बरक न आं लामसगो ओ आमसानि एमडीसी हिसाबै दिनै अ जयनिं प्रग्राम सिनि अर फाइमानदा फैया सिनि सिमना तमाकारिनि सिनि एमडीसी आइडिनि कसाम एमएलए बरक मोनां रवीन्द्र देवर्मा ते सिनि अर चरिलामनि बुध देवर्मा सह सिनि जे लोकल लिडार जतन तंबायो बरक न लामसगो तामुक ते आंगर मीडिया बिसिम ते सानाय तामुक बो जारा किसाय किसा तामु सिनि बरक तामु आमसा तामु थुरुकसा तामुक बो जारा बुबाग्रानि इमां खरां न खनावो तामुक बो फायाको जारा रंग न बरक न दाक्ति फाइनानि बागे आं कबकनाय तामनि बागे इनके जों सिनि थिनां न सिनि भबिष्यत प्रजन्म न सिनि नेक्स्ट जेनेरेशन दं न सिनि अहाव गाहाम करिंखा तंगै जानानै गाहाम मा परिनानै गाहाम दैमा नंनानै ते गेरेटार ट्रिपलैंड मानानै हिंगांके जों बाक्सा थानसा ते याफ्रि बाक्साके बाथांलायनाय हानि बागै जारा फायाको न बरक न दाक्ति फाइनानि बागे कबकनाय तामनि बागे इनके जों सिनि थिनां न सिनि भबिष्यत प्रजन्म न सिनि नेक्स्ट जेनेरेशन दं न सिनि अहाव गाहाम करिंखा तंगै जानानै गाहाम मा परिनानै गाहाम दैमा नंनानै ते गेरेटार ट्रिपलैंड मानानै हिंगांके जों बाक्सा थानसा ते याफ्रि बाक्साके बाथांलायनाय हानि बागै जारा फायाको न